হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰগাঁও সমষ্টিৰ পাৰিষদ হয়, MCLA। জানেনে নাজানে আপোনালোকে? এজন MCLA BTR চুক্তি ইমপ্লিমেণ্ট হ'ব নহ'ব ক'লে কিবা পাৰ্থক্য হ'ব জানো? কিবা ডিফাৰেঞ্চ হ'ব? এই বহুত MCLA আছে। আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াও MCLA হয়, হয় নে নহয়? MCLA হোৱাৰ পিছতে তেখেতে CM হয়। গতিকে এজন MCLA বা BTRৰ CM-এ কোৱা নোকোৱাৰ দি ভাৰত চৰকাৰে যে BTR চুক্তি ইমপ্লিমেণ্ট কৰিব নকৰিব, এইটো কোনো কথা নহয়। बे जोंहा मा होनो राजु नार्जारि ना मा होनो, बिहा खर'आव बारा माल गैलादां। हाग्रामा महिलारियालाय माब्ला देबरगाव समस्तिनि MCLA जालायखो? सासे सिबाखि माब्लाबा MCLA जायो? हाग्रामा महिलारिदो प्रमद बर'दो कम्पेयार खालामनानै मा जानो? प्रमद बर'आ जाबाय दिनैयो सासे पार्टिया जेननाय मानसि, गाव देरहादों, बियो MCLA जाया मा जानो? नाथाय बिनि पार्टियाथ' सरकार दाना।